Hello guys, welcome to my new video लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै बेनिफ्राय आंबो मोजाङैनो दंथ'यो आरोना बेनिफ्राय लोगोफोर नै जि गुसु आरोना बोथोरा आयु गोजांनाया दाबो माने मा होनो खफ'आनो खारा खारा जालायदों आरोना लोगोफोरनि ओरैहाय बाहेराखै दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनायदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना भिडिअखौ दाना आं स्टार्ट खालामसै आरो लोगोफोरनि ओरैहाय आरोना आं खिन्थागासिनो दं आङो नुहुरबाय थायो आरोना नै ओरैहाय जोंनि ओरैहाय नै बैग्रिया नै बैग्रि फिथाइया गोमोन गोमोन मोननानै दं आरोना लोगोफोर नै नायनानै आयौ नुलाबो नायनानै थानो हाला आङो लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ लायनो थांथारनोसै आरोना गोमोन गोमोन थारनै जारौनो आरोना नुहुरबाय थायोना खुदै गबाय थायो बेनिफ्राय आङो दिनै थांथारनोसै आरोना लायनो नै ओरैहाय नुहुरबाय थायो आरोना बैयो बैग्रिखौ बेनिफ्राय आङो थांनोसै आरोना ओरै लामाजों लोगोफोर नायनानै थानो हाथारला आङो लायनो लुबैनाया गोमोन गोमोन मोननानै दं आरोना ओमफ्राय थांथारनोसै आरोना लायनो लोगोफोर नै आङो थांनो नागिरबाय आरोना बेखौनो लायनो ओंखारबाय आंनि मेगनाव नांबाय बे बैग्रिया गुसुथारहाय आयु मायथ' गुसुना दिनै सान्दुङानो दुंनाय नङादांहाय ओमफ्राय नै गेटनिफ्राय ओंखारनानै नै इयावबो मोनो नै बैग्रिया ओमफ्राय बेयो मोनोबो मोनाखैहाय ने गोरलै गोरलैयैनो दं आरो बेयो मा लावदिं जाथाय बियो ने गुसुना बैग्रिखौ फानलौ संख्रि लानानै बिराद जानो गोसो जादों आरोना बेयो माबा बाङाखै बिदिसो आरोना बियो नै थै आग्लि गोथांथार गोरलैथार बेखौनो जानो लुबैयो जाया खुगायासो गोखा जाजोबगोन आं जायाहाय गोखा जागोनहाय खुगाया जाथोगोन जानो आयौ सोहां जानो गोरलैबायसो जाया आङो खार'फारावनो लामायाव थांनायाव दुगैलायनांगौ नामा आंहा दुगैखांबायना ओमफ्राय बेखायनो आरो नै ओंखारनोनो हायानो जि गुसु नुनायालाय मा नुखागोन मानसियालाय मा एथ' गुसुआ आयु ओमफ्राय दुगैनायजों माजों बांसिन गोजांबाय आंखौ दुगैबाथ' गोजाङा बेनिफ्राय नै दायो माबाना बोथोरा बिदिना नै आयु दोमैलुलु अखा हानाय बायदि ओमफ्राय नै थांगासिनो आरोना लोगोफोर नै ओरैहाय नै मोसौआ हनैहाय सासे नै मा फरायगासिनो दं नै मा फरायबाय थाखो आयौ सैमाया नै सैमाया बेयो जाबाय स्किन स्पेशलिस्ट स्किन आसुगुर बायदि बियो ओमफ्राय ओरैहाय बोथोरा जि गुसु ओरैबायदि गोजांबाय आंखौ नै बिदिखौ माबाया सालायदों आरो खर'आ सालायबाय गोजांनायजोंनो नै खर'आ ओमफ्राय होमबाबो बैग्रि जानायखौ गारा नुबाथाय थानोनो हाखाया नै ओरैहाय नै बैग्रि फिथाइया नै नुबाथाय थानो हाखाया नै गिदिर गिदिर जाय बुस्थुखौ दखानाव नों बायनानै ओमफ्राय नै जाय बुस्थुखौ नोङो बायनानै जायो आच्छा हरलाय आंनो आयु हरलाय नायनो आं खनसे बैग्रि फिसा मोनदों मालाय सासेया आयु खावसे जानायखौ नाङा आंनो खावसे जालायदों आदि हा सुहाबनायखौ आन्दाज गैया बैग्रि माबानाया आयु माने मोसौआ गाव गावबा जादे गाव गावबा ओमफ्राय आं ओरै खाथावाना आंहा जागोन नालाय आयु जायाहाय देनानै संख्रिजों जानो गोथाव जाथारो आथै थेफा ओमफ्राय बे हाग्राखौ सोरबो खागोन लंपेन्टाव बाजोब्बाय आंना गस्ला मानि बाजोब्बाय हाग्रा फिथाइया आं थांला बेयाव हाग्रा बारियाव जेल'बानो खानोबो रोङा
आंना बाजोब्बाय माबाया थै नङा फाग्लावलाय सोर खिलाबायनो गोफोर बेखौनो बिब' माबा बादायलायगासिनो आरोना गोबोरखिखौनो खिनगासिनो सासेया कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलाय लोगोफोर बेयो गोबोरखि जागोन ना खि जागोन सानैजों बादायलायगासिनो आरोना राननायखाय सिनायनो हाला सोर खिनो बेयावलाय फाग्लि जारला जाबाय नै लामायाव बेयावलाय सोर खिनांगौ जागोन नै लामाया जारलाहाय हलाय बैग्रि फिसाया आय खर'खै माथो इदिसो हाला हाय गोजांनायखौ गोजांबाय बाजोबनाय हाबनो मोसौ मोसौ माखाया थिनलाबायनांगोन आयौ आयौ बे हाग्रा बारियाव लाबोखोसै अबेबो नै माबा सिगांबाय ओइ सैमाया गिलुबाल'नो नै सैमाया गिलुबाल' ओमफ्राय मानो गन लायाखै बेनि सैमाया आयौ बे हाग्राया बागोनदां माबायाव आंनाव बिसोरो बे मा हाग्रा फिथाइ बियो हारसिं बारदावलाबायो दे आयौ सिथाबजोब्बाय आंनाव नोंनावलाय आयौ इयो सिथाबग्रासो खोमा नै इयो मा फिथाइ मा हाग्रा इयो आंनाव सिथाबजोब्बाय नै मा हाग्रामोन आयौ बोखाखौनो हानाय नंला दा हाग्रा फिथाइया नै इसोरो सिथाबजोब्बाय नै इसोरो नै आइ मोसौ होनाया बोग्रि ओमफ्राय नै लोगोफोर गाहायावनो नै बग्रि फाल ऐसे चिंता पालायसे सारिता पालायसे होनलाबायखो बोरैया अरे खाके फालाव होनोमोन चिंता पालायसे सारिता पालायसे सोर फालायसेलाय जोंबो बाजाजोब्बाय नै दिसथाबबाय बोरैया बेखौ खाना एसे बे गोथौथारलै आं सुहाबजाबाय नोंहालाय माखौ नों खाया आइदिहाय र' बोख्लायदोंमोन हायाव गावबागाव जादों देनानैसो जागोन आं बाखो नै हाग्रा फिथाइखौ नायलाय लोगोफोर माबायदि बाखो नै सं गस्लायाबो बादों नामा नायनो आंनाव गस्लायाव दङ नोंना आयौ आंनावबो इसो गोदान दासो दुगैनानै गाननायमोन ड्रेसआ आयौ हा आइडियाया सोरनि नोंनिसोमोन आइडियाया आंनि आइडियाया नोंनिसो बैग्रि जानायनि आइडियाया नुहरबाय थायोना थानोनो हाला आरोना ओरैहाय खिरखिखै दा नुहरबाय थायो आरो थानो हाला ओमफ्राय गोमोन नुनानै बे लामानिखौ जाबानो जागोन बेयाव मान मेगनाव बैग्रि नुबाथाय आं थानो हाखाया बिराद गोथाव बै फिसाया बबाव नामा नालाय गैला गैला गैयानोहाय नै आयु बोखाखौ लायनोसो हालालै लोगोफोर नै बैग्रिखौनो गालांनो होनदों आरोना ओमफ्राय नै एसे खाबाय आरोना ओमफ्रायो सोरबा मोनाखै आरोना सोरबा मोनबाय ओमफ्राय बैग्रिया जि गोथाव आरोना ओमफ्राय सोर बैग्रि जानो मोजां मोनो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो आरोना आंबा हले नुबानो थानो हाखाया आरोना अबावबा थांनायाव लामा सामा बैग्रि नुदोंबाथाय आं थानो हाखाया गारखायाबो आरो आङो ना जाखाथारो आङो लोगोफोर ओमफ्राय नै थाबोबा गारबोनो मोनबावलायो आरोना बैग्रिखौनो ओमफ्राय बोथोराथ' ओरैबायदि गुसु दिनैहाय लोगोफोर गोजांनायजोंनो आंखौ नै खर' फारसे सालायबाय नै ओमफ्राय नै ओरैहाय नै मेन हाइरडआ बङाइगावआ ओमफ्राय थांफिनगासिनो आरो जोङो ना दायो थानानै खाथि जायोना लोगोफोरजों थानाया हा हालालै आङो माबाया मा होनो बार बारनाया दुगैया बायदि गोजान नामा आं दुगैबायना सैमाया नालाय बे जरावना बिराद सैमा थायो आरोना नै ओरैहाय हाइरड ओमफ्राय नै जों ओरै दा हाबनोसै आरोना लोगोफोर ओरैहाय ओमफ्राय बे जराव बिराद सैमा थायो नै ओमफ्राय नै बेयो गारि फाहामो आरोना ओमफ्राय नै ओरैहाय खाथियावनो नै गारि गेरेज आरोना लोगोफोर मा नोंनिया मुजों गानदोंला नामा
ओमफ्राय नै गारिखौ बेयावसो दोनो आरो ना मोनसे नै बेयाव थाग्राफ्राबो लोगोफोरनि बेयाव थाग्राफ्राबो बेयावसो दोननांगौ जायो आरो ना सिङाव जायगा गैया नालाय बाहेरायावनो दोनजोबो आरो ना ओमफ्राय नै जों थानाया बेयाव ओमफ्राय लोगोफोर आङो नै फानलुखौ बस'जोब्बाय नै ओमफ्राय फानलु माबा दुन्दिया नांगौमोन आयौ सिबदेरलायबाय दुन्दियाबो गैयाना देबा गोथाव जागौमोन आरो ओमफ्राय नै बिदि बस'नासो लाजोब्बाय आं फानलुखौ सिफ्लेबाय आरो नै मोनसे मोननै गोथाव जागोन फिसाखौ जानो होनो दं बुंनाया गैलिया थाइसेजों हमथानानै आखाइ थाइसे हमथानानै आखाइ थाइसेसो खानांगौ ओंखायनोथ' नङाबा बुङोना बैग्रिया सुवाहाबो गोथावथार जानोबा जोंना बिब'आ जानो हाया बेखौ आङो फुबाय सुलायलाय बिफांनि खानाय ओंखाम फुबा सोरसो जाखादों ओंखामनि आंसो ब्रेड लाफानो फुबाय ओमफ्राय जाबायबो जाबाय आरोना लोगोफोर बिरादनो ओमफ्राय एबार ओंखामसो उखैबाय आरोना बैग्रि जालाबायनानै ओंखाम उखैबाय आरोना लोगोफोर ओंखाम जाखायाखैमोन आरो फुंनि साहा लोंदोंमोन फुङाव साहा लोंदोंमोन आरोना गथ'फ्राबो स्कुलाव दंहैयो नालाय लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर बैग्रिखौ जाखांबाय आरोना ओमफ्राय मा होनो ओंखाम उखैबाय बेनिफ्राय नै साहा फुदुंनानै लोंनोसै आरोना गाइखेर एसे दं आरो माने फुङाव माखासे होनानै आं एसे दोनखादोंमोन आरोना दा सानसुआव लोंनो होननानै बेनिफ्राय दायो आङो बेखौनो साहा फुदुंनानै लोंनोसै आरोना लोगोफोरनो एसे दङ बेजोंनो साहा फुदुंनानै लोंनोसै आङो बेनिफ्राय नै आङो साहाबो फुदुंगासिनो बेनिफ्राय नै स्लाइस बेनिफ्राय नै साहाखौ लोंनो नागिरबाय आरोना आङो ओंख्रि लालायदों आं स्लाइसजों जानो नै आलु मटर ओंख्रिमोन आरोना स्लाइसजों जानोसै आङो नों एवनायखौ नामा स्लाइसा एवदों बाल आंनो आंखौ सारदों बिब'आबो एवदों आं खावसे एवबाय दा दाथ' बैग्रि जानांगौबा जाथारनांगौबा बैग्रि जानानैनो उखैनानै साहा लोंनांदों स्लाइस जागुलायनांबाय जुरा आंखौ आयु नोंसोर आंनिया बायदि जाबाय ना र' बेनिफ्राय लोंखांबाय आरोना लोगोफोर साहाखौ ओमफ्राय दायो आरो फिसालाफोरखौ लायनोसैलाय आरोना स्कुलाव थांसै लोगोफोर टाइम जालायबाय लायनायनि बेनिफ्राय नै फिसाला प्राइज मोननाय लोगोफोर गावनो मा होनो आलाय इदि दोननायखाय साजायनानै दोनदों आरोना आङो लोगोफोरनो इदि माबादों आरोना PG2नि बेनिफ्राय नै क्लास 1नि दं आरोना बेयाव फिसालानि मोननाय प्राइजआ लोगोफोर दायो आङो बिदिबा मा होनो स्कुलाव थांबाय थानोसै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय